खुलुमबाय kita जासिना दोनबाय सानैनानै समखौ बयखौबो बरायनाय जाबाय बा दिनै भिडिअ जागोन ना जों दुकानावहाय सानसे जालायगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ बिसिम नायबानो जाबाय आरो भिडिअखौ लाइक खालामनो जाबाय शेयार खालामनो जाबाय साबस्क्राइब खालामनो जाबाय आरो लोगोसे बेलाइकन थुना होबानो जाबाय आरो कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ Gitar, itu na kuat. Za, za, madam, madam. Betul, betul ini jadi. Betul. Kasihan nak. Belum mak? Apa? Lagu perang ya, tuh kasih kan. Jangan tahu mak. Kah. Kamu senang? Kamu senang? Đây không bay, đấy ra không bay này khai xong sao bay đi lên rừng má ra bốn chết tịch lấy rồng với rừng nhà. Hãy like video beyond the bye bye.